हिन्जावफ्रा बेबायदि ड्रेसखौ गानो मम्फा हारिनि गाननाय ड्रेस गामियावबो न'फ्रा नुवाखै माबायदि फिसा फिसानो जोबोद समायना न'आ फिसा फिसाबाबो ओरैबायदि समायना बानायो बिसोर डेक'रेशनखौ बिराद रोंगौ गारिया मेघालय नुनो हागौ खिन्थु मेघालय नङा दै गारिया बायनानै लाबोनायसो औ बायनानै लाबोनाय खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जोङो दंफैयो सांग्लिम होननाय जायगायाव बेयो मोनसे फिसा गामि वेस्ट कामिं डिस्ट्रिक्टनि आन्दाराव अरुणाचल प्रदेशआव दा जोङो याकनि बेदर हांगासिनो दङ जोंना ब्रादार पिंकु बागलारि आरो दङ लोगोसे जोंहा रिचार्ड रोदोम जामफ्राव होनबासो बांसिन औ जामफ्राव होनबासो मिन्थियो हल अदालगुरियाव बेनिफ्राय जोंहा ब्रादार दंबावो नै ब्रादार बानजायाथ' फुरा नै इउकेलेले दामखौगासिनो जोंहा दंबावो फुलेन ब्रादार नोंथांमोननो देखायनोसै बिसिनि ट्रेडिशनेल किचेन अरुणाचल प्रदेशआव अलमस्ट इच एन्ड एभरि टाइप माने मोनफ्रोमबो जाथिनि किचेना सिमिलारानो बा सेमानो होनजायो गासिबो बिस्रा माने मोनसे मडार्न किचेन आरो ट्रेडिशनेल किचेन थायो दा बियो ट्रेडिशनेल किचेन नै ट्रेडिशनेल किचेनावहाय माने अर सावग्राया गेजेरावसो थायो बेनिफ्राय जिङाव बयबो जिरायनानै बिदिनो रंजायो जानाय लोंनाय जायो आरो गोबांथार माने स्ट'राव बिसोर जाग्रा लोंग्राखौ दोनो जौ बानायगासिनो दङ नै बेयो जौ नै बेयो जुंखाम आरो बै मिलेट बेखौ लगायो ओमफ्राय बेबो गोनदां माजों बानायनायथाय बियो बिदिनो गोबांथार जौ बानायो बिसोर गावसिनि ट्रेडिशनेल लोंग्रा ट्रेडिशनेल ड्रिंक बै सिलसो माने बेखौ अपेनलि खेवथ'वाखै जोङो दा याक बेदरखौ हांगासिनो दं नै आं दा नोंथांमोननो देखायनोसै मडार्न किचेन बेयो मडार्न किचेन नोंथांमोनहा ट्रेडिशनेल किचेनखौ नुखाबाय बासन बर्तनखौ गासिबो साफायैनो दोनो हांगार जानो मोना मोजाङै मानजिनानै दोनो बेयो मडार्न किचेन आरो नै बेबायदि माने अरदाब दङ बाहाय अर सावो दा सावथ'वाखै ओरैबायदि बानायखादों अरदाबा जोबोद मोजां नै उखुन्दैया बायहेरायाव गलांबाय बायहेरायाव माने जेबो उखुन्दैजों प्रब्लेम जाला सांग्लिम होनो बे गामिया ना सांग्लिम है ना सांग्लिम जोङो गाबोन फुङाव सिखारनानै आरो गुबुन जायगायाव बेरायनो थांगोन बेयो जाहैबाय आदै आरो मादै बिसोर बर'फोरखौ जोबोद मोजां मोनो आसामावबो थांनानै थायो गोजां बोथोराव बायदिसिना संगासिनो दङ नै याक बेदर ना याक मिट है ना गुड मर्निं जों सिखारबाय आन्टिया पपकर्न बानायदों नै पपकर्न न'आवनो बानायो जा गोथाव सुबह चाय का साथ पॉपकॉर्न हमेशा खाते हैं हम साहाया नै बेबायदिसो बानायो बाहाय गाइखेर बायदि आरो हट फ्लाक्स थाखायो बिसना नै साहाखौ बुरजा फुदुंबाय हट फ्लाक्सआव सोनानै दोनबाय बुंजासे बेनिफ्राय गोसोबायदि लोंबाय थाबाय आन्टिया साहा राननो नागिरबाय जोंनो बयनोबो जुंखामखौ प्लेटआव होबाय साहा लुसिगोन साहाया नै बेबायदि लोङो बाहाय गाइखेरसो माने बिलाइखौ बांद्राय होआ साहानि बिलाइखौनो होखायानो ओरैनो गरनै गरथामल' होयो जास्ट ओरैनो एसे गोमोब्राम नुनायनि थाखाय आरो साहाखौ दै बायदिसो होखायो नोङो कापाव लुनानै होबाय थागोन बेबायदि आरो हट फ्लाक्सआवथ' सोनानै दोनखायो बिसोर गोसोबानो लुबाय लोंबाय गोसोबानो लोंबाय फुंनि साहा जुंखामजों पपकर्न जोङो साहाखौ लोंखांबाय जोंहा फंबाय दङ
फंबाय नोंनि नामखौ खिन्थानानै लादो आंनि मुङा निजोम बसुमतारी जाहैबाय निजोम बसुमतारी फंबायाबो इंलिशनि भिडिअ बानायो आरो चेनेलखौ खिन्थाना हो आंनि चेनेला एनजे भाइब्स एनजे भाइब्स मटर साइकेलजों बेरायनायनि भिडिअ ट्राभेलिं एसे खालामनायखौ होयो आरो फंबायाबो माने दा भिडिअ बानायगासिनो दं दा नोंथांमोननो देखायनोसै बिसिनि न' बारि ना ओमफ्राय माबायदि समायना खाथि खालायाव जोंना फुलेन ब्रादार मोजां दा मोजाङैनो उन्दुदों ना औ दे नोंथांमोननो देखायनोसै न' बारि आरो बे गामिनि समायना रमायना जायगाखौ बिसिनि बारिखौ देखायनो आं नोंथांमोननो नैबे फिथाइखौ मिन्थिगौ नामा नोंथांमोनहा बे फिथाइखौ होनो चेस्टनाट ना सुब्रेव ब्रेव बेनि सिङाव मा होनो नाट दङ बिराद गोथाव बिराद दाम बियो चेस्टनाट बियो सुब्रेव ब्रेव सायाव खिन्थु सिङाव मादा दङ मादाया बिराद गोथाव नै सिमलानि बानलुआ पेप्सिकन मुला बानलु बिसोर आबाद मावनायाव बिराद एडभान्स जाबाय गोदो मानि न'आव जानायनि थाखायल' गायोमोन दा कमार्शियेल पारपसनि थाखाय गायनो रोंबाय बिसोर गोबांथार मुलि बाहायो दा अर्गानिक मैगंखौनो मोनजाला आसामाव साप्लाय हरजोबो गासिबो बान्दा कफि टमेट' मुला आंकोला बेदर फोरानगासिनो दङ नै गोजौआव नायदो माबायदि समायना नुयो बिबारखौ खामसालियाव बेदर फोरानगासिनो दङ बेदरा नै बेबायदि माने गोलाव गोलाव पिस पिस हानानै फोरानो आन्टिया गावसिनि ट्रेडिशनेल ड्रेसखौ गाननानै देखायदों बियो मम्फा ट्राइब होनो मम्फानि हारि थफि हमो ओमफ्राय हिन्जावफ्रा बेबायदिनो गानो नै ड्रेसा आं दा नोंथांमोननो नैबे ट्रेडिशनेल न'खौ देखायनोसै बियो मम्फा जाथिनि बिराद फुराना अन्थाइजोंनो वाल खालामनाय नै अन्थाइ जुगनिसो न'आ फुरानाथार बिसोर फ्लावार्सफोरखौ बिराद मोजां मेनटेन खालामो नुवाखै नै न'नि खामसालियाव बिसोर बिबार गायो दा नै बियो मम्फाफोरनि ट्रेडिशनेल न' बिसिनि पपुलेसना बिराद खम बे सांग्लिम गामियाव पपुलेसना बिराद खम नोंथांमोनहा जाब्रांखौ जाबाय जानो हागौमोन नाथाय बिफांखौ नुवाखै बे सांग्लिम गामियाव बिराद पपुलार जेरावबो जाब्रां दङ जाब्रांनि बिफांजोब बिराद गिदिर गिदिर बिफां दङ बेथ' जेबो नङा सु दंजोबो औ फिथाइया गोरलै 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 मोनबाय जोङो दा मोनसे न'खराव बेरायहैनो नागिरदों खालि गाखोनायल' हिन्जावफ्रा बेबायदि ड्रेसखौ गानो मम्फा हारिनि गाननाय ड्रेस गामियावबो न'फ्रा नुवाखै माबायदि फिसा फिसानो जोबोद समायना न'आ फिसा फिसाबाबो ओरैबायदि समायना बानायो बिसोर डेक'रेसनखौ बिराद रोंगौ गारिया मेघालय नुनो हागौ खिन्थु मेघालय नङा दै गारिया बायनानै लाबोनायसो औ बायनानै लाबोनाय बनफ्रा नुवाखै गोसो बायदि बाहायखायो दना मोनसे लानानै बाहायबो कफि बागान बिसिनि गामिनि मानसिफ्रा मैगं गायनो जोबोद रोंबाय दानिया
कमार्शियल पार्पसाव गायो बिसोरो टमेट' कफि आरो बिदिनो बायदि रोखोमनि मैगं जोङो बेरायनो फैदों नैबे न'खराव टेरेसनि गोजौआव गाखोदां बेनिफ्राय नोंथांमोननो एसे भिउखौ देखायनोसै गामिनि भिउआ बेनो टमेट' गायो बिसोर कफि गायो लार्ज स्केलाव कमार्शियल पार्पसाव जेरावखि थाङा मानो टमेट' बागान कफि बागान नुगोन नै न' गोदान लुगासिनो दङ बिसोर न' डिजाइनखौ मोजां रोंबाय जोङो दा सांग्लिम गामिखौ नागारनोसै जोङो दा बाहा थांगोन होनदोंमोनलाय मान्डाला थांगोन बेनिफ्राय दिरां जानानै ओंखारगोन दिराङाव स्टे खालायगोन जों दिरांनिफ्राय स्टे खालामना गाबोन सांति भेलि नायना ओंखारबोगोन आरो दा जोङो जोबोद इन्जय खालामबाय मोनायाव मैया बे ट्रेडिशनेल किचेनाव अर सायनानै एसे जानानै लोंनानै रंजाबाय जोङो मेथाइबो रोजाबलायबाय आरो जोंहा अंकल दङ अंकलनि न'आव थादोंमोन अंकल बहुत बहुत शुक्रिया आपने हमको अच्छा से रखा है आपका घर में बाद में दिरांग ये सांगली घूम के आई हाँ बाद में भी आई और हम लोग का सांगली में और जोंना नै आंटिया है ना आंटी को तो देखा था ट्रेडिशनल ड्रेस पहन के है ना और एक आंटी आ गया है ना बहुत लंबा कट्टा है आंटी तो बहुत मजबूत है ओ अंकल का बहन अंकलनि बिनानाव जाहैदों बे सासे आंटी फैनाया जों दा थांनोसै औ बिल्कुल दा भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै दा नोंथांमोनखौ लोगो मोनबावसिगोन गोदान भिडिअआव आरो गोदान जायगायाव ना नै जोंना ब्रादारमोनहा गासिबो रेडि जाजोब्बाय गासिबो बाय आन्टी बाय